खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नंगौ आं दिनैहाय दंफैयो नैबे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मथामबिल गामिनि गेजेरावहाय नैबे एनएलसि चार्च बिथांमोना दिनैहाय फोथारनाय हाबाफारि लादों। बेजोंनो लोगोसे केमेरा पार्सन बिथांखौहाय नैबे गिर्जा न'नि माखासे डेक'रेसन बा साजायनायफोरखौहाय फारि फारि खोन्थालांनो थाखाय बे समाव खावलायनाय जाबाय। बे गिर्जा न' फोथारनाय हाबाफारियावनो दाब दाब गामिफोरनिफ्राय दाब दाब डेनिमेसनफोरनिफ्राय लैहोर लैहोर सुबुंफोर फैनायखौ जोङो बे समावहाय नुनो मोन्दों। बेनिनो फुंबिलि हिसाबै गोथार फिरफिलाखौहाय बिथांमोना उरायहोखांनायजों लोगोसेनो दायो नैबे गिर्जा न' फोथारनायनि मुङावहाय बिथांमोना बङाइगाव डायसिसनि रेभारेन्ड बिशप नित्यानन्द बिथाङा नैबे गिर्जा न' फोथारनायनि फिथाखौ बिथाङा हानानै होयो। बेजोंनो लोगोसे जोंनि गेजेरावहाय गोबां डायसिसनिफ्राय सार्केलनिफ्राय गोबां दाब दाब जायगाफोरनिफ्राय गामिफोरनिफ्रायबो गोबां मानसिफोरा नैबे हाबाफारियावहाय सफैनो हादों। बे समावहाय जोङो नैबे गिर्जानिनो माखासे दैदेनगिरि बा गामिनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राफोरखौहाय मिन्थिनानै लागोन। बे गिर्जाखौ माब्लानि समाव गायसननाय जादोंमोन आरो दिनैहाय बेसेबांसिम बोसोर जाखो जों माखासे बाथ्राफोरखौ बे समावहाय बे माखासे गिर्जानि दैदेनगिरिफोरनिफ्राय बे समाव मिन्थिनानै लागोन। आच्छा, गिर्जाखौ दिनैहाय फोथारनाय हाबाफारिखौ नोंथांमोना खुंफुंनाय जादों। बे गिर्जा न'आ दिनैसिमाव बेसेबांसिम बोसोर जाखो आरो नैबे गिर्जाखौ लुफुंनायाव नोंथांमोना बेसेबांसिम खस्थ' खालामनायनि गेजेरजोंहाय दिनैनि दिनावहाय साक्सेसफुल खालामनो हाखो? 1922 आव गायसननाय जादोंमोन। दिनैसिमावहालागै जोंनिया 100 बोसोर जाबोबाय आरो लोगोसे जोङो बिनि गेजेरजों दिनै जोङो हायाखैब्लाबो एसे एनै थाबावनायब्लाबो जोङो जोंनि जोबोद उसुबिदा जानायाव जोङो दिनै बे गिर्जाखौ फोथारनाय जाबाय। आरो बे गिर्जायाव गोबां मानसिफोरखौ जों हांख्रायनाय जादों। डायसिसनि सिनदनि आरो सार्केलनि मानसिफोरखौ जों हांख्रायदों। जोंनि हांख्रायनाय बादि गासैबो सफैजोबदों आरो सफैनो हानायखाय जोङो बिथांमोनखौ हामबाय होननानै नाजावनानै लादों। आरो लोगोसे जोङो दिनै गोबां रंजादों मण्डलि आरो मण्डलि कमिटिया। मानोना जोङो 100 बोसोराव जेरैबादि जोङो सैनो गोनां गिनो गोनां दंमोनब्लाबो जोङो इसोरनि गेदेर अननायजों जोंखौ दिनैसिम इसोरा गाहाम आरो गोग्गो देहा होनानै दैदेनबोनायखाय जोङो बिफा इसोरखौनो हामबाय होनदों। आरो लोगोसे जोङो दिनै मोननै प्रग्रामखौ लानानै जोङो दिनै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। जोंहा मोनसेया जाहैबाय गिर्जा न' फोथारनाय आरो मोनसेया जाहैबाय जोंना 100 बोसोरनि जुबलि खुंफुंनाय। नैबेखौ लानानै जोङो दिनै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। आच्छा, नोंथांमोना जे 1922 मायथाइनिफ्रायनो नैबे गिर्जाखौ गायसननाय जादोंमोन। दा 1922 जोबोद हामबाय होनदों। मानोना जोङो जोंनि सिगां लांग्रोनाय जायफोरनाखि जोंनि सेनियरफोर बिथांमोनाथ' दा गैला। बिथांमोननि माबायाव बोरनि गेजेरजोंनो दिनै जोङो बे गिर्जाखौ लुफुंनो हाबाय। आरो बे गिर्जा लुनायाव जोंहा गोबां थाखा फैसा खरसा जादों। जोङो सरकारनिफ्रायथ' जोङो मोना आरो मोनाखैबो। जोंनो गिर्जारिफ्रानो बानलायनायनि गेजेरजों दिनैसिम जोङो बे गिर्जाखौ बेबादि महर होनो हाबाय। दा नोंथांमोना जे दिनैनि दिनाव बे गिर्जाखौ लुनायाव जोङो रावनिफ्रायबो बेबायदि डनेसन मोननाय जायाखै। जोङो गावसोरनो जोंनो बानलायनायनि गेजेरजों जोङो बे गिर्जाखौ लुफुंदों। आरो बे गिर्जा न'खौ जों लुनाय जोंनि दिन थारिखफ्रा जाहैबाय 2013 नभेम्बर 1 थारिखआव गायसननाय जादों आरो गायसननाय जादों। बेनिफ्राय जोङो दिनैसिमाव जोंनि गिर्जाया 9 बोसोरावनो हाबबाय। 9 बोसोर हाबनायाव जोङो दिनै बे गिर्जाखौ फोथारनाय जादों। गोबां थाखा फैसा खरसा थांदों जोंनि बे गिर्जा लुनायाव। जोङो दिनै गोबां रंजादों जोंनि मण्डलिनि गिर्जारिफ्रा। मानोना जोङो जोंनि बे गिर्जा लुनायाव गोबां नारा नाथानि गेजेरजों जोङो लुफुंलांदों। सोरनिबा सायाव बेबादिनो रायनायफोरजों आरो सोरनिबा सायाव जोङो गाज्रि बुंनायफोरजों जोंनि बे गिर्जा न' लुफुंनायाव जोङो दाय खालामबाय खोमा। इसोराबो क्षमा खालामथोंसै। आरो जोङो बयखौबो
मण्डलिनि साफ्रोमखौबो गेदेर उन्दै जोङो जोंनि गोसो इसिंनिफ्राय कमिटि तरफनिफ्राय हामबायनाय थाबाय आरो लोगोसे दिनै जायफ्रानाखि जोंजों लोगोसे बे प्रग्रामाव बाहागो लानाय जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनखौबो जोङो गोसो गोरबोजों नाजावना लादों आरो इसोरनि मुङाव जोङो बिथांमोनखौ हामबायनाय थाबाय आरो बाखि प्रग्राम मावबावनांगौआव इसोरा जोंजों लोगोसे थाबावथोंसै समावहाय जोङो गोबां बाथ्राफोरखौहाय नैबे मण्डलि बा मथामबिल गामिनि सासे प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै मोनबाय बिथांमोना गरसे गरनै गावसोरनि गामियाव बा गावसोरनि मण्डलियारिफोरानो बे माखासे गोनांथि जानाय रांफोरखौहाय गरसे गरनै खांलायलायनानै बा दान होलायलायनायनि गेजेरजों बिथांमोना नैबे गिर्जा न'खौ बा चार्चखौहाय दिनैनि दिनावहाय लुखांनो हानायजों लोगोसेनो बिथांमोना दिनैहाय फोथारनाय हाबाफारिखौबो दिनैहाय लाबाय गसाइगावनिफ्राय सदीप नार्जारी एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरेपि सेन्टार दंसै